दा नैबेयावहाय गोबांथार लोब लोब UPPL आवहाय जयनिं जादों आरो नै नायदो गोबां जयनिं जादों आरो साफर आली हेलालुद्दीन नाजिबुर रहमान আজি UPPL দলত যোগদান হল কি উদ্দেশ্য লৈ পেলাই যোগদান হৈছে আজি আমি UPPL দলত আমি আজি BPF দল চেক কৰি আমি UPPL দলত যোগদান হৈছে ইয়াৰ মানে কাম কাজবিলাক ভাল লাগিছে পজিটিভলি কাম কৰি আছে কোনো জাতিভেদ আমি আগত আমি বিজনেছ ক্ষেত্ৰত আমি ইফালে বহুত আমি অসুবিধা পাইছোঁ আমি বিজনেছ ক্ষেত্ৰৰ মানুহ ইফালে এসাঁজ খাই ৰাতি টোপনি মাৰিব পৰা নাই বহুত অসুবিধা পাইছোঁ এইটো দিনত ৰাইজসকলে এতিয়া গম পাইছে যে এইটো BPFৰ আজিৰ দিনত কোনো একো কাম কৰা মানে নাই এইটো কাৰণে আমি UPPLত কাম কাজত সন্তুষ্ট হৈ আমি দলত যোগদান কৰিলোঁ আৰু ভৱিষ্যতত আমি UPPL হৈ কাম কৰি যাম আজি কেইজনমান যোগদান হল আজি আমাৰ ইয়াত 80 জনমান যোগদান কৰিলোঁ 80 জনমান না ओरैहाय आइनदि दैया नै ओरैसो फैबाय बिमा दैया ओमफ्राय गारिफोरखौहाय ओरै गालांनांसिगोन ओमफ्राय बेयावहाय दोनबाय माखासे गामि गेजेरजोंसो फैबाय आरो नै दैया ओरैसो थांखाबाय आरो फुरा गामिजोंसो ओरैहाय सम्पूर्ण गावथा सेस ना কেনেকুৱা ডাঙৰ হয় এইটো পানী হয় নেকি সব উঠি যায় না এই কামখন হ'ব আৰম্ভণি কৰাৰ কাৰণে আমাৰ বাইদেউসকলক সহায় কৰাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ আৰু মহিলাসকলক দিয়ক আপুনি ধৰি দিয়ক गायखौबो फिथा हास'नानै बेखेवबाय नै दा गोबांथार जायगायावनो फिथा हास'नानै बेखेवदों अयथासार गोबां गारि आरो बेखौबो माने हास'नानै बेखेवसिगोन सारे एजने धुले আমি গোটেই কেজি ধোয়া নিচিনা হয় তার মানে হই যাব আমার ভিতরে যে করলে এই ওয়েলকাম মানে বড়িয়া মানে ঠিক আছে বড়িয়া প্রাইস এখানে প্রাইস এটা দিব শিখে জানো बेयावबो अक्सिगुरि केथलिक चार्चआवहाय गंसे टयलेट फाउन्डेसन खालामनानै गालांगोन BTR नि फरेस्ट GM रन्जित बसुमतारी सारा दा बेखौनो एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय शेयार खालामनाय जाबाय दा गोजोननाय मोनदों बिथांमोनाबो बे टयलेटखौ मोननो हानायनि थाखाय फाउन्डेसन खालामनो थाखाय बे समखौ दिनैहाय नै बे लामाखौहाय मावना होबाय दा बेखौहाय माने फिथा हास'नानै बेखेवनानै होसिगोन आरो लोगोसे दङ ओरैहाय फरेस्ट EM रन्जित सार दा नै गावनि आखाइजोंनो फिथा हास'नानै बेखेवसिगोन आरो दा बरफिटार दखानावहाय एसे साहा लोंनानै लानि गारिफोरखौ बेयाव दोनथ'नोसै दा साहा लोंनोसै आरो नैबे लामायाबो बिराद गाज्रिमोन बिराद हाब्रु जायोमोन हान्थिनो बिराद प्रब्लेममोन ओरैहाय फरायसाफोर माफोर बेमारिफोर लांनाय मानाय दा बे लामाखौबो एसे मावनानै होनाय जाबाय नै बिराद मोजाङैनो ग्रेभेल होबाय
ओमफ्राय दा बेखौनो बेखेवगोन नै दानि बिटिआरनि फरेस्ट EM सार रन्जित बसुमतारीनि आखाइजोंनो बेखेवसिगोन दा नै बे ओनसोलनि थागिबिफ्राबो बेयाव फैबाय सारा गावनो बरायफिनबाय ओमफ्राय लोगोसे बे गामिनि गावबुराबो सारखौहाय गांसे आर'नाइजों बरायबाय आरो साराबो बरायबाय गोजोन्थों खौरां जाबाय नों माबा होनबावनांगौ ना लामनाय बायदि आंनो दे सोर हाग्रोयो जिखि सरकारानो थाया माने जोङो जौगानाय खामानिखौ मावनांगौ मानो होनना बुङोब्ला जों रायजो राजानोहाय जौगानायसो नांगौ नालाय लामा दलां बेफोरबायदिनो गोबांथार जौगानायनि खामानिखौ मावोब्ला मोजां जेखिया सरकारानो फैया मानो दा गोजोननाय मोनदों जेनेबा बे लामाया एसेब्लाबो थाबायजानाय अबस्थायाव जाबाय थायो ओरै थालिर बागान बिराद गिदिर थालिर बागान सोरनि जाखो अयथासार गिदिर थालिर बागान बिदां दंजोबो नै फुरा बिदां दंजोबो नै थाखा दंखायो जुदि मावनो हायोब्ला नै फुरा बिदां गोजा दांसेयावनो दाम मोनो गैयाब्लाबो 80 थाखा 100 थाखा